आरो हाबाफारिनि जे बेखेवनायनि बे गेलेनाय बेखेवनाय हाबाफारिखौ भुबनेश्वर हाजोनि जा गिदिर मोनसे मागो दमासिजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि भुबनेश्वर इक' टुरिजिम मोनसे ग्रुपआ बे हाबाफारिखौ जे थांनाय बोसोरफोरनिफ्राय लागासिनो दङ। आं बोसोरब्रैनि बोसोरथामावबो बाहागो लानो मोनदों, खोब गोजोननाय मोनदों। जोंनि बर'नि आसार खान्थिखौ बिथांमोना बोसोरफ्रोमबो जौगाहोनायावहाय खामानि मावगासिनो दङ आरो बे मागो दमासि फोरबो फालिनाया बर'नि गेजेराव ब्रह्म ख्रिष्टान सतसंगि बाथौ कृष्णगुरु दिफारेन्स लाखियालासिनो बर'नि मोनसे फोरबो हिसाबै मुंदांखा जानो हाथों, बेखौ आं अबंलावरिनो आर'ज गाबो। जिहेतु इयाव गुबुन गुबुन हाबाफारिबो बेवहाय लानाय जादों आरो नैबे जायगाया टुरिस्ट प्लेसनिबो मोनसे जायगा, बेनि जौगाथायनि थाखाय आरो साब सिखोन खालामनो थाखाय बियो मोनसे टुरिस्ट प्लेस आरो मोनसे रंजाथावना बाथ्राया जादों बाबा भुबनेश्वरनि मुङाव दा भुबनेश्वर हाजोखौ जोङो बर' हारिया संरैखा खालामनानै दोनदों। जोंनि गभमेन्टनिफ्राय थांनाय 2023-24 मायथाइनि जा फाइनान्सियेल इयार, बे फाइनान्सियेल इयारनि गेजेरजों फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय 34 लाख होनानै बे हाजोआव गाखोलांनायनि सिरिखौ एबा लामाखौ बानायनाय जादों आरो जोङो सरकारनि जानानै बेखौनो खावलायगोन जोंनि बे हाजोनि फुजा कमिटियाव मन्दिर कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ, जेरै साउथनि मानसिफ्रा मन्दिरनि गेजेरजों गाव गावनि आसार खान्थि आरो हारिमुखौ दिन्थिफुंनो हादों आरो टुरिस्ट प्लेसखौ जौगाहोनो हादों। जोंनि नैबे बाबा भुबनेश्वर हाजोनि मन्दिरनि जा आफाद मोनसे दङ, मन्दिर मेनेजमेन्टनि, बे मन्दिर मेनेजमेन्टनि आफादनि साफ्रोमबो सोद्रोमानखौ जोङो खावलायदों। सरकारा जेब्लायबो हेफाजाब दङ, खिन्थु माखासे बुस्थुखौ जों रायजो राजाफ्रानो आखाइ फिसिलायनानै खामानिखौ मावो। जों खोनानो मोनदों बे जायगायाव गोबां गल्डेन लांगुर आरो बेफोरबायदि जिब जुनारफोरा एसे बांनायनिफ्राय बांगासिनो, बे हिसाबै पिकनिक स्पटजों आरो बेजों दिनैनिफ्राय 5 बोसोरनि सिगां माखासे जोंनि जिब जुनारा जोबनो थांबायमोन, खिन्थु बे हालामनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानायलाय टुरिजिम सेक्टरनि गेजेरजों बे हालामनि रायजोफ्रा गाव गावनि इक'नमिक स्टेटासखौ जौगाहोनो थांखि लानायलाय दा जिब जुनारा बहुद बांगासिनो दङ। मोख्रा जाथिजों लोगोसे गल्डेन लेंगुराबो दिनै बांगासिनो दं। मैया अजस्र दं, अमा दं, जिबौ दा बेवहाय तामाम दङ। गथिखे बे जोंनि थाखाय मोनसे मोजां साइन, जायनि गेजेरजों जोङो टुरिजिम सेक्टरखौ जोङो जौगाहोनो हागोन। राजखान्थियारि मोनसे भिजन डकुमेन्ट जिहेथु कमिउनिटि डकुमेन्ट मोनसे बेखेवनाय जाबाय थांनाय समाव, दा बे समाव हाग्रामा महिलारिया बुंदों बे कमिसन जानाय डकुमेन्ट होननानै बुंदों, मा फिननाय होगोन? बर'आव मोनसे बाथ्रा भाव दङ, सैमानि लानजायखौ गिहुजों नाबाबो सिदा गोथों खालामनो हाया होननाय। हाग्रामानि जा साननाय हनाय बे जेब्लायबो खेंख्राखा, बिनि गोरबोआव मालाबाबो भिजन सोदोबखौ बियो मालाबाबो मोनफेराखै आरो बिनि थाखाय गोदान सोदोब बियो। गथिखे बियो थांनाय 17 बोसोराव कमिसननि गेजेरजों बर' समाजखौ डिस्ट्रय खालामबोदोंमोन। बे कमिसना बिनि खुगायाव दंखाय भिजन सोदोबखौनो बियो कमिसनखौ बुंखागोन, बे साभाबिक। मानोना बिनि गोसोआनो खेंख्राखा, जेरै सैमा लानजाया खेंख्रा। बेफोर मिसनफोर फोसावनायखौ लानानै, थामहिनबा नैबे भिजन डकुमेन्टसखौ फोसावनायखौ लानानै हाग्रामा महिलारिया गिनाय दं नामा? हाग्रामाया साभाबिक गिनाय दङ। जोंनि मानबगेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बोसोरब्रैनि गेजेराव दा बोसोरबायाव हाबदों, जोङो 2,60,000 मानसिनि हानि जेंनाखौ जोङो सुफुंनो हाबाय। हाग्रामाया थांनाय 17 बोसोराव गिदिर बिपिएफ दैदेनगिरिफोरनि अनगायै बिथांमोना मालाबाबो हानि खामानिखौ मावाखै। जेरावहाय बिथांमोना रायजो राजानो हानि जेंनाखौ फोजोबनो नागारै देरहासार बसुमतारी बिथां बायदिया 13था साहा बागान बानायदों। मोनसे साहा बागाना जुदि 100 बिगा खरैबाबो 1300 बिगा बेयो जोंनि हाखौ सेनानै लादों, रायजो राजानि हाखौ सेनानै लादों। हाग्रामाया गावनि ब्लेक मानिखौ व्हाइट मानि खालामनो थाखाय बिहावनि नामाव 150 बिगा माने रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों। प्रमिला रानिया गावनि ब्लेक मानिखौ व्हाइट मानि खालामनो थाखाय गुबुननि नामाव वाइल्ड लाइफनि सिङाव थानाय हाखौ सिफायनानै साहा बागान बानायदों। बेफोरबायदिनो बिथांमोना 20,000 हेक्टर हाखौ डिस्ट्रय खालामनानै, प्राय 1.5 लाख बिगा हाखौ डिस्ट्रय खालामनानै, हाग्राखौ डिस्ट्रय खालामनानै रायजो राजाखौ खोमसि बा गोसोम मोनसे पर्दाजों खोबना दोननानै
गावसोरनि थाखायल' खामानि मावदोंमोन। गतिके बेफोरनि फिथाइखौ बावैसोनो मोननो थांगासिनो दङ। नोंथांमोना साननैसोल' नेथ' आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जों बेखौ फोसावजोबगोन।